आसाम फिजिकेल एकाडेमियाव सोलोंथाइ लानानै साख्रि मोननो हानाय सा 6 लाइमोनफोरखौ दिनै गाजा गोमजायै बरायदों। गसाइगाव आमलाइगुरियाव थानाय आसाम फिजिकेल एकाडेमिनि फिन गेदेरथार जाफुंसारनाय। आसाम फिजिकेल एकाडेमियाव सोलोंथाइ लानानै साख्रि मोननो हानाय सा 6 बिजाथिफोरखौ गसाइगाव महकुमानि आमलाइगुरि गामियाव थानाय आसाम फिजिकेल एकाडेमियाव गाजा गोमजायै बरायनाय हाबाफारि खुंनाय जायो। बे बरायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै गासै सोलोंसाफोरखौ खुसिजों रंजानायखौ नुनो मोननाय जायो। मख'नो गोनांदि भारतारि रौनिया बिफानाव साख्रि मावनानै आजिरा मोननाय सानै सुबुंनि गोख्रों नाजानायनि गेजेरजों गायसनजानाय बे एकाडेमियाव दिनैसिम गोबां लाइमोनफोरा साख्रि थिसनथाइ मोनगासिनो दङ। बेनिखायनो जाय लाइमोनफोरा साख्रि लानो गोसो बिसोरखौ बे एकाडेमियाव फैनानै सोलोंथाइ लाफैनो खावलायहरदों एकाडेमिनि बिबानगिरिफोरा। নতুন বছৰৰ লগত আৰু নতুন খবৰ, নতুন ল'ৰা ছোৱালী আৰু ছাকচেছফুল হৈ আহিল। এতিয়া নতুনকৈ ৰিজাল্ট ওলাল, তাতে আৰু বহুতখিনি ল'ৰা ছোৱালী ফলাফল হ'ল। এইটো আমাৰ একাডেমীৰ কাৰণে আজি আৰু বহুত এটা ডাঙৰ এচিভমেণ্ট। এনেকুৱা আগৰ পিছতো আমি বহুত দেখা গৈছোঁ, হৈ আছে, আগলৈও হৈ থাকিব। এইটো সঁচাকৈ এতিয়া মানে আমাৰ কাৰণে বহুত ডাঙৰ এটা ছাকচেছফুল ডে' হয়। মানে বহুত ভাল লাগিছে যে ৱৰ্ডছ নাই যে কি ক'ম। এতিয়া আমাৰ ষ্টুডেণ্টছৰ লগত পেৰেণ্টছ আহিছে, পেৰেণ্টছবিলাকেও আমাক বহুত ধন্যবাদ কৰিছে যে সিহঁতৰ মানে ল'ৰা ছোৱালীবোৰ ইয়াত যদি জইন নহ'লেহেঁতেন তেতিয়া মানে সিহঁতেও বিশ্বাস কৰিছে যে সফল নহ'লেহেঁতেন। কিন্তু আমাৰ একাডেমীৰ পৰা বহুতখিনি হেল্প পাইছে, বহুতখিনি স্কিল ডেভেলপমেণ্ট হৈছে। যোনখিনি স্কিল আপোনালোকে ঘৰত থাকিলে ডেভেলপ নহয়। সেইটো কাৰণে যোনবিলাকে আপোনাৰ যদি মানে অলপ বিশ্বাস আছে যে এই একাডেমীটোৰ ওপৰত অলপ ট্ৰাষ্ট ৰাখক, আৰু যদি আপোনাৰ স্কিল ডেভেলপমেণ্ট কৰিবৰ কাৰণে আপুনি যদি অলপ আহিব খুজিছে তেতিয়াহ'লে ডেফিনেটলি আমাৰ আসাম ফিজিকেল একাডেমি জইন কৰক। মই এইটোৱে ক'ম, আপুনি একদম ছাকচেছফুল হ'ব। ইয়াতে আমাৰ বেষ্ট টিচাৰ্ছৰ পৰা আপুনি বেষ্ট এডুকেশ্যন পাব, বেষ্ট ট্ৰেইনিং পাব, আপোনাৰ একদম বেষ্ট ৰিজাল্ট পাব। মই এইটোৱে ক'ম, যদি আপোনাক বেষ্ট লাগে তেনেহ'লে আপুনি বেষ্ট একাডেমি আহিব লাগিব আৰু বেষ্ট টিচাৰ্ছৰ পৰা পঢ়িব লাগিব। 6জন পাইছে, আগলৈ আৰু পাই থাকিব। এতিয়াও লিষ্টত বহুতখিনি আছে যোনখিনি ৰিজাল্ট ডিক্লেয়াৰ হোৱা নাই, অলৰেডি বহুতত ছিলেক্টেড আছে। ৰিজাল্ট ডিক্লেয়াৰ হৈ কেনে আজি একদম পূৰা মানে কলিং লেটাৰ আহি গৈছে। সেইটো কাৰণে সিহঁতে ইয়াতে আজি আহি CRPFত পাইছে, CISFত পাইছে, তাৰপিছত আৰু CAPFত পাইছে, তাৰপিছত তেনেকৈ বহুতকেইটাত পাইছে। মানে SSC GDৰ আণ্ডাৰত পাইছে গোটেইকেইটা। একাডেমিটো আমাৰ গোসাইগাঁও আমলাইগুৰিত আছে, বেছি দিগদাৰ নহয়। আৰু আমাৰ চেনেলো আছে, চেনেলত যোগাযোগ মানে কৰিবৰ কাৰণে নম্বৰ দিয়া যোৱা হয়। সেই দুটাৰ ভিতৰত নম্বৰ কণ্টেক্ট কৰিলে হ'ল। ছাৰ দুজনক পাবই, ছাৰকেইজনে আমাৰ এড্ৰেছ ফুলি দি। गिबियावनो आं आसाम फिजिकेल एकाडेमि जानानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय आरो सिबिनायखौ गिबियावनो जासिहरनाय थाबाय। दिनै जों बिराद खुसिनि दिन। दिनै जोंनि गेजेराव सा 6 गथ'फ्रा सेलेक्ट जाबाय। दा सेलेक्ट जानाय गथ'फ्राबो गोबां माने खुसि माने इन्जय खालायदों। लोगोसे बिनि न'खरनि बिमा बिफाया जोंनाव फैनानै बिथांमोनाबो गोबां खुसिजोंनो जोंनाव फैबाय आरो इन्जय खालायफैदों आरो गोबां खोथा मोजां बुंलांदों बा मोनसे डेभेलपनि फारसे सिन्था खालायदों, मोजां बानायदों होननानै बिथांमोनाबो बुंलांबाय। आं आसा खालामो जुदि साफ्रोमबो जोंखौ जुदि बिदि सापर्ट खालायलांबाय थायोब्ला इन फिउचाराव जों गोबां बेखार गथ'फोरखौ जों मोजां डाइरेक्सन लांनो हागोन, मोजां मोनसे आबहावा बा मोनसे बारहावा जों बिरहोनो हागोन होनना जों आसा खालामो। दा बेनिखायनो आं आसा खालामोदि जोंनि साफ्रोमबो नायगिरि बिथांमोना दा बेखौ एसे फल' खालायो बा सिन्था धारना खालायो, जोंनि आसाम फिजिकेल एकाडेमिनि फारसे एसे नोजोर होयो। जोंनि जोंनि मेलेमजिबि बिथांमोनखौ जों रिकुवेस्ट खालायगोन जाहाथे एसे माने नोजोर होनांगौ। खारन जोंनि बेखार गथ'फ्रा माने गालत डाइरेक्सनाव थांनानै दिनै गोबां गथ'फ्रा गाज्रि बरबाद खालायबाय लाइफखौ, जौ जुवाव नांथाबनानै ड्राग्सफ्राव एडिक्टेड जानानै समाजखौ गुबुंले बारहावा खालायगासिनो दं। दा बेफोरनिफ्राय जोङो बोरैहाय मोजां डाइरेक्सनाव लांनो हागोन बेफोरखौ सिन्था धारना खालायनानैसो जोङो आसाम फिजिकेल एकाडेमिखौ खालायनाय जादों। दा जोङो बेखौ खालायनायाव दिनै जोंनि खुसिनि दिन। दिनै सा 6 गथ'फ्रा सेलेक्ट जाबाय आरो गोबां गथ'फोर सेलेक्ट जाबावनांगौ दं आरो जाबोगासिनो दं, लिस्टआव दंजोबखायो, लासै लासै जालांगोन। TR मैयाबो हैदोंमोन, दा बिथांमोनाबो नै लिस्टआव दं। आग्निबिर दङ, बिनि उनाव नै पुलिसनि एप्लाइ जालायबाय, बिनि उनाव नै
आसाम फरेस्टनिबो एप्लाइ जानो फैगासिनो दं 22 थारिखनिफ्राय दा बैहाय जाय जाय गथ'फ्रा एप्लाइ खालायाखै साफ्रोमखौबो आं एप्लाइ खालायनो रिकुवेस्ट खालायगोन एप्लाइ खालायजोबनांगौ खालायनानै एकदम नांथाबनांगौ आरो खस्थ' खालायनांगौ जिबनाव साक्सेस जानांगौब्ला खस्थ' खालायनांगोन रावनिबो खोथा खोनासंनाङा नोंनि टारगेटआ थानांगोन फकास खालायनांगोन जिबनाव साक्सेस जानांगौआ बेनो मोनसे मुल मन्त्र आं सानोदि बयबो खस्थ' खालायगोन आरो एप्लाइ खालायजोबगोन आरो जाय जाय गथ'फ्रा खस्थ' खालायनो हायाखै बायदिबा जोंनि आसाम फिजिकेल एकाडेमियाव फैनांगौ आरो खस्थ' खालायफैनांगौ जों ज' खालायना खस्थ' खालायना साक्सेस खालायगोन आरो सोरबा गथ'फ्रा फिसनि फारसे थाखा फैसानि फारसे प्रब्लेम मोन्दों फैनो हायाखै बै बिथांफोरखौ जों रिकुवेस्ट खालायगोन जों फैनानै रायलायफै गोरिब न'खरनि गथ'फोर दं गोबां गथ'फोर दङ जों थांगौमोन सार आं दिनै मा खालायबावनो आंनाव बिदि फाइनान्सियेल सापर्ट गैया आं थांनो हाया फै जों रायलायफै जों जेरैबायदि हेल्प खालायनो हायो जों खालायगोन 100% जों खालायलांगासिनो दं आरो खालायलांबाय थागोन जोंनि खामानियानो बेनो गुबुंले बारहावाखौ जोङो मोनसे मोजां आबहावा बारहोगोन होनना जों आसा खालामो। सबसे पहले तो आसाम फिजिकल तरफ से जय हिंद और नमस्कार बोलना चाहूँगा और आज मैं यही कहना चाहूँगा आपके मीडिया के द्वारा आज देख रहे हो आप लोग सभी चैनल में देख सकता है और मैं यही कहना चाहूँगा आज हमारा आसाम फिजिकल में खुशियाँ मना रहा है सिर्फ यही नहीं है पहली बार नहीं है इससे पहले भी बहुत खुशियाँ हम लोग मना चुका है ठीक उसी तरह आज भी हमारे एकेडमी में 5 लड़के और 1 लड़की सिलेक्टेड हो चुका है ऑलरेडी और उनका पता है कौन किस में है मैं वो भी बताना चाहूँगा 2 CRPF में 2 BSF में 2 CISF में है ऑलरेडी ये लोग फाइनल सिलेक्शन हो चुका है तो आसाम फिजिकल एकेडमी इनकी खुशियाँ देख के बहुत खुश है आज बहुत गर्व महसूस कर रहा है आसाम फिजिकल एकेडमी हम और चाहेंगे अभी आने वाला जो हमारे रिसेंटली टीए जो रिटर्न दिया है उसके बाद और आने वाला फरवरी को अग्निवीर जो हमारे पास ऑलरेडी सिलेक्टेड है वो भी ऐसे ही ठीक आज की तरह खुशियाँ हम भी उस दिन मना पाएँ।